खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन भिडिअबो मोजां लाबोनो हायाखै माखासे प्रब्लेमनि थाखाय प्रब्लेमा बिनो देहा थिग नङा वेदार चेन्ज जानायनिफ्राय गगा मोननाय जाबाय गुजुनायबो जाबाय माबाय फारसेनिफ्राय दासिमबो थिग गैया बोथोर सोलायबा बिदिनो बयहाबो जायो थिग जाय हक सासे सोद्रोमा लिरनानै हरदों बा बुंहरदों हाग्रामा महिलारिया दिनै रन्जन दैमारिनि थाखाय माबा मोनसे अनुष्ठान माबा मोनसे मानो खुङाखै दा बेफोरबायदि तो बिनि बिथिङाव आं ओरैबायदिसो बुंगोन आं हाग्रामा महिलारि सारा बिपिएफआ दिनै 6 दानबो जायाखै 3-4 दानबो जायाखै नंगौना नङा रायजोफोर थिग तो दिनैहाय 5 बोसोर थांबाय सरकारा बायलांबाय जोबलांबाय रन्जन दैमारिनि थाखाय प्रमद बर'आ मा मावदों फार्स्ट क्वेश्चन मा मावदों आंनो बेखौ नांगौ आरो थाबनो लिरनो रिप्लाइबो खालामहर मुं मख'नो सानाखै आं बै व्यक्तिया खोन्थाहर रन्जन दैमारिनि 5 बोसोराव मा अनुष्ठान खालामखो आंनो बेखौ नांगौ प्रमद बर'आ मा मावखो रन्जन दैमारिनि थाखाय कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर मोनथिबाय सेकेन्ड कुइसन 5 बोसोर जोबलांबाय जायफ्रा दिनै हाइनेस केस दं मा मावखो हाइनेस केसा साबेसे जोबखो कमेन्ट सेक्सनाव बेखौबो फोरमायहरबानो जाबाय बै व्यक्तिया इउपिपिएलआ दै आं बुंगोन प्रमद बर'नि सरकार गबिन्द बसुमतारीनि सरकार बिथांमोना मा मावखो हाइनेस केसनि सोमोन्दै आरो जायफोर मोननांगौ दङमोन जायफोर मार्टिएस जानानै थांनाय एनडिएफबिनि मुङाव जाय पाब्लिकआनो जा सोरबा माबा मोनसेयानो जा बै व्यक्तिफ्रा साबेसेया मोनखो बिखौ क्लियार होजोबनो हाबायना 5 बोसोराव खोथाया बे मानो होजोबनो हायासै बे आरो मोनसे कुइसन बाव बिनि सायावबो लिरनानै हर कमेन्ट सेक्सनाव लिरहरगोन नोंसोरो नैबे जायफोर एनडिएफबिनि मुङाव पाब्लिकआनो जा सोरबायानो जा सोरबा आइजोआनो जा सोरबा हौवासायानो जा मुंख्लं जादोंथ' बर' हारिनि मुङाव जिउ गारदोंथ' दिनै बिनि मुङाव जेनेरेलै लुनाय मार्टिएस दं जेरैबायदि क'क्राझाराव थाङोब्ला बिएलटिफोरा जायफोर मुंख्लं जानाय बिसोरनि लामा सेरावनो मार्टिएस दङ मोजां बाख्नायथाव थिग बेफोरबायदि एनडिएफबिनि मुङाव बबेयाव जायगायाव खालामदों बिनि सायाव कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर बबे जायगायाव खालामदों दिनैसिमबो मानो नुवा आरो मानो दिनैसिमबो खोनानो मोनदोंमोन 2023 आवहाय बाक्सा जिल्लायाव नाथाय बेयाव हानि एलटमेन्टखौनो मोनाखै मानो बिदि जाखो कमेन्ट सेक्सनाव बेखौ फोरमायहर 5 बोसोराव एलटमेन्ट मोनासै एनडिएफबिनि थाखाय इउपिपिएल साधारन पार्टियानो बिथांमोना इउपिपिएल पार्टिया एनडिएफबिनि मोनसे रायजो राजाया दिनै पिस एकर्ड फैबाय गोजोन गोरोबथा जाबाय शान्ति फैबाय बिनि मुङाव 5 बोसोर सरकार सालायहोदोंमोन मानो फैफिनासै मानो 7ताल' देरहाखो मानो एफा खम देरहाखो बे बाराव थांनाय बाराव 12था देरहादोंमोन ना 12था देरहादोंमोन थांनाय बाराव 12था देरहाना सरकार सालायदोंमोन गुबुनफोरखौ लानानै बिपिएफआ 17था हाइस्ट मार्क मोनदोंमोन थेवबो सरकाराव लाजायासै बेसेराफोर बे बाराव मानो 7ताल' मोनखो इउपिपिएलआ मा खारन दं देरहायैनि खारना मानो 7ताल' मानो मोनखो जथेस्थ' मोनबावदों नोंसोरो 7ता मोनदों बेखौ मोजाङै साननानै ला
देरहासारथाल' मोननायनि खारना बिनोबो बेखौबो साननानै ला BPF-आव जेसेबां मेम्बारफोर दं ना रायजो राजाफोर दं बे सापर्टानो रन्जन दैमारिखौबो सब मोजां मोनो मिथिबाय खोथाया बे जायनि जाहोनाव थांनाय बाराव जाय BPF-खौ हार्डकोर सापर्ट खालामग्राफोर बै व्यक्तिफ्राबो UPPL-नो होदोंमोन सरकाराव मोजां सालायथोन मोजां 10-15 बोसोर आरो सालायबावथोन BPF-आ सालायखांखाबाय गोबां बोसोर बिसोरखौबो सालायनो होनि 5 बोसोर नायनि 5 बोसोराव जेबो गैया खालि बखिनाय बखिजानाय बखिजानाय बुंजानाय खामानिल' गबिन्द चन्द्र बसुमतारीमोन बायदि सारखौ जों सन्मानबो होयोमोन जेबो गैया दहाय बुंलांनाय फारसे कमेन्ट सेक्सनाव लिरहर जों ओरैनोब्लाबो बयनिबो नोजोराव बर' रायजोनि राजानि नोजोराव अफ्रिमोना गाज्रि माब्रै गाज्रि जों गबिन्द चन्द्र बसुमतारीखौ बुङो प्रमद बर'खौ बुङो UG ब्रह्ममोनखौ बुङो एबसुखौ जों बुङो जेब्ला बुंनांगौ सम सफैयो एबसुखौबो जों नागारा बुंजोबथारो जोङो बुंनायनि खारनबो दं मिथिबाय बुंनायनि आन्दोआवबो खारन दं जाहोन गैयाबा जों ओरैनो बुङा फरायसा आफादा गोबां बाथ्रा बुङोबा बुंजाबावोमोन नाथाय बिसोरखौ बुंनो गोसो गैया बिथांमोना अनलि सापर्टल' खालामनो हायो बिथांमोननि खुगायाव अनलि बुंनोल' हायो जों सरकारखौ दाहोनोबो हायो आरो सिफाय होनोबो हायो बेखिनि बाथ्राखौल' बुंनो हायो आरो बुंनो हायो जों BJP-खौ पिस एकर्ड इमप्लिमेन्टेशननि खाथिराव दिलीप सयखियानो भट होनांगौ होननानै जों बुंनोबो हायो बे खोथाखौ बुङोबो बेफोर बिथिङावबो माखासे माइनास जादों एज ए फरायसा आफाद हिसाबै जोंनि BTC-आव सोरबा UPPL-आनो फै सोरबा BPF-आनो फै बे सरकारा स्टेटआव जाय सरकारानो फैया मानो बिथांमोनजों थाफानो गोनां जायो जों बेखौबो मिथिगौ दा UPPL-नि सोद्रोमाफोरा बुंबाय थादों BJP-जों मानो एलायन्स जाखो नोंथांमोनाबो बै समाव 5 बोसोराव मानो एलायन्स जाखो नोंथांमोननि समावबो बै समाव EM बिबान होदों हेल्थ सेक्टराव आरो गुबुन बिथिङावबो होदों नोंथांमोना मानो होखो दा BPF-खौ बुंलायबाय BPF-आ सानै दंफायो जिहेतु स्टेटआव BJP-जों एलायन्सआव दङ बे हिसाबै बिथांमोनखौबो लाफानो गोनां जादों नोंथांमोनाबो लाफादों थांनाय बाराव बेखौ बुंनानै लाब गैया खोथाया बे तो जेखियानो जाया मानो जों सम सफैगोन समा सफैयोब्ला सोर BPF सोर UPPL सोर आबसु सोर साहित्य सभा सोर सिसिट'आ बेखौबो बुंगोन दा ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ मा 6टा हारिनो ST होनायनि सोरबा देउरि जनगोष्ठीनि आइजोफ्राबो गोबां बाथ्रा बुंदों एज ए बर' फिसा हिसाबै आंबो जाजानोखौ लुबैयाखै दै 6टा हारिया ST जानांगौ ST मर्यादा मोननांगौ आं बेखौ लुबैया नाथाय बिथांमोननो जुदि ST महर होयोब्ला जों नैबे मोनसेखौबो सान एसे नाय BPF-निफ्रायबो बे खोथाया ओंखारदों UPPL-निफ्रायबो माब्लाबा ओंखारो आरो फरायसा आफादनिफ्रायबो ओंखारदों आरो सिसिट'आनिफ्रायबो ओंखारदों नैबे फंसे बाथ्राया दाखालि BPF-नि सासे दैदेनगिरि लिडारनिफ्राय ओंखारदों बाथ्राया जाहैबाय मा 6टा हारिनो होनाय होयिनि खोथायाव जे जोंनि थाखानाय STफोर जेबो खहा जायाजासे होनायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया बेखिनि बाथ्राखौ बुंदों बिथांमोना मा मोना बिथांमोननि बाथ्रा किन्तु थाखानाय STफोर जाय ST गुबुन ट्राइब बर' मिसिं गार' राभा सनवाल ना
आरो गुबुन गुबुन कार्बि दिमासा बेफोरनि जेबो खहा जायाजासे जुदि होयोब्ला जोंहा बुंनांगौ जेबो गैया जाहाथे जोंनि थाखानाय एसटि फोरनि जेबो खहा जाया बेखिनि बाथ्राखौ बयबो बुंलायदों नाथाय बावहाय सोरबा दावराव देख्रेबसाराबो होनाङा बा मोननाङा मोननायनि खुनु राइट्स गैया बेखिनि बाथ्राखौ दावराव देख्रेबसाराबो बुंबाय थादों बुंदों नाथायबा बिखौ मा सफा काट खालामनानै बयबो बिखौनो दावराव देख्रेबा नै बेफोरबायदिसो बाथ्राखौ बुंलायदों बाथ्राया जाहैबाय मा बिथांमोन दैदेनगिरिया जुदि बेफोरबायदि बुंदोंब्ला जोंहालाय आरो बुंनांगौ आरो माथो दंबावो सिसि टुवानिफ्रायबो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों फरायसा आफाद दैदेनगिरिफोरनिफ्रायबो बेखिनि बाथ्रा बुंदों ट्राइबेल संघनिफ्रायबो बाथ्राखौ बुंगासिनोबो दं जिहेतु थाखानाय एसटिनिफ्रायबो जेबो खहा जानो मोननाय नङा होननानै बेखिनि बाथ्राखौ तो गोबाङानो गोबां बाथ्रा बुंदों आं बावहाय गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै आंबो लुबैया एसटि गुबुन 6टा जनगोष्ठीया जुदि एसटि जानांगौ आंबो बेखौ लुबैया माब्लाबाबो लुबैया तो बाथ्राया जाहैबाय आं बेसिम थांनो सानाखै दा ट्रेन्डिं बे सोलिगासिनो दङ जिहेतु दान्थे बिदान्थे बिपिएफआ दिनै थांनाय बारावबो माबा मोनसे हरदों दाबो खुलायै बुंनानै होदों नाथायबो बिपिएफनि दैदेनगिरिफोरनिफ्रायबो फरायसा आफादा जा बुंदों सिसि टुवाया जा बुंदों सेम बे बाथ्राखौनो दा बुंदोंना बेफोरबायदि नों आं बाथा बुथा ना बे गोरों गोराफ्रासो बा फ्रुट्स जानानै फिथाइ सामथाइ जानानै ब्रेनि जानायफ्रासो गोबां बाथ्रा बुंदों उमुगा मानो जेबो होनाखै बेफोरबायदि खोथायाखौ तो आं बेखिनि बाथ्राखौल' बुंगोन तो बावहाय गोलाव बाथ्रा बुंनायबो जाबाय माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला बै बे मेलेमजिबि दैदेनगिरि बा मेलेमजिबि सुबुं मेलेमजिबि पेजफोराव ओंखारग्रा बै व्यक्तिफोरनिसिम आं क्षमा बा निमाहा बिनानै आंनि बे भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि